नाजानायनि उनाव दिनै फरायसा सान महरै आसाम सोरखार गनायथि होबाय बे समाव दिनै बियो सरकारनि आसाम सरकारनि जि बानजायनाय बे बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान 31 मार्च जायखौ जों बै समाव दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जेब्ला आं सासे मावथि हिसाबै दोङोमोन बै समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बर' माहारिया फरायसा सान हिसाबै फालिबोबाय थादोंमोन आरो दिनै 2023 मायथाइनि 31 मार्च बे 31 मार्चआ जोंनि थाखाय मोनसे गोदोर मोनसे मा होननानै बुंदों बेखौ मोनसे एचिभमेन्ट बेयो माने ग्रेटार मोनसे एचिभमेन्ट आरो बे एचिभमेन्टनि थाखाय आं बिटिआरनि सासे सुबुं हिसाबै आरो बिटिआरनि सासे बुंथिगिरि हिसाबै आं आसामनि गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ आङो साबायखर होग्रोदों दे बियो नैबे जोंनि बेसेबांबा गोबावनि जि मोनसे नाजानाय बे नाजानाया जोंहा दिनै जाफुंदों बे सरकारा बेखौ आसाम सरकारा बेखौ खुंफुंदों आरो बे फरायसा सानजों लोब्बा लानानै आसाम सरकारजों लोगोसे जोंनि बिटिआर सरकार बे बिटिआर सरकाराबो माखासे जि माने आसनिफोर बे आसनिफोरखौ खखना होदों दा बिटिआर सरकारनिफ्राय जि मोनसे सुपार 50 बे सुपार 50नि जि मोनसे बिथांखिमोन बे बिथांखिखौ नैबे 2023 मायथाइनि 31 मार्चनिफ्राय बेयो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुपार 50 मिशन जासिगोन आरो बेवहाय मोनब्रै आयदायाव बेखौ नैबे बे बोसोरनिफ्राय बेखौ जागायनो नागिरदों बेनि गेजेरावनो दोङो माने UPSC APSC आरो जायफ्रा इन्जिनियार लाइनथिं थांनो लुगैनाय फरायसाफोर बिथांमोननि आरोबाव जायफ्रा माने मेडिकेल लाइनथिं थांनो नागिरनाय जि फरायसाफोर बिथांमोननि थाखाय बे मोनब्रै जि बिथांखि बा थांखि बेखौ दिनै फोसावनाय जादों दा नैबेयो गोबां नाजानायनि उनाव जि मोनसे फिथाइ बेयो मोनसे जोंनि बर' माहारिनिनो मोनसे फिथाइ लोगोसे बेयो मोनसे छात्र समाजनिनो बेयो मोनसे फिथाइ आरो बे फिथाइया आं दिनै नोंथांमोननि बे बड'लेण्ड चेनेलनि गेजेरजों आं खावलायनोसो नागिरदों जोङो आसामावल' बियो थाद'आलासिनो बियो भारतसिम आरो बुहुमनां बे फरायसा साना इयुनाव फैथों गाबोन समफोरनि नङाब्लाबो बियो एसे गोबावैब्लाबो बे फरायसा सान जि मोनसे फालिनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव बेयो जाफुंसारथों आं बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय बेनि सायाव खामानि मावनो थाखाय जेसेबां माने जोंहा एसेटफोर दं बे एसेटआ जोंहा खामानि मावनांगौ गोरों गोराफोरा खामानि मावनांगौ जोंनि माने गौथुमफोरा खामानि मावनांगौ जोंहा मिडियानि मानसिफ्रा बेनि सायाव खामानि मावनांगौ आं बेखौ दिनै नैबे बे फरायसा साननि गेजेरजों बे नोंथांमोननि बड'लेण्ड जि चेनेल जि रादाब बेनि गेजेरजों आं गासै माने बर' रायजो राजानि गौथुम बर'नि गोरों गोरा मेलेमजिबि आरो गासै थाखोनि सुबुंफोरखौ आङो खावलायनानै दोनबाय।